5,500 जन मानसि थैनानै हाजार बिजार दालां गावख्रबनानै रेलगारि गावख्रबनानै प्रमद बर'आ बुंदोंमोन बिटिआर शक्तिया बर' हारिनि थाखाय जोबोद स्ट्रं एकर्ड 50-100 बोसोर बर' हारिया आरो सोरबा बर' बिमाफ्रा अन्थाइ देनानै जानांला हाजिरा मावनानै जानांला नाथाय 5 बोसोरनि उनावनो उदालगुरि सनितपुर धुबुरी बर'फोरनि थाय जायगायाव नटिस होदों बर'फोरनि गामिखौ सरकारा फिनै सरकारि हासो होननानै लाफिननो थाखाय नटिस गारदों जों आसामजों थाया जोंनो आलादा स्टेट नांगौ बुंबानो सोर बुंदों एसे भिडिअनि फुटेजखौ खोनासङो प्रमद बर' बादि बिटिआर एग्रिमेन्ट खालामनानै जातिखौ दाथखाय फाब नांगोन हारिखौ थगायनायनि फाबा बारा गोबाव थाया थाबैनो मोनो जोंनि बे रायजोआ किन्तु बिटिसिसो जों बिटिसियावसो थायो नोंसिनि बिटिआरआव जोङो थाया 5,500 जन मानसि थैनानै हाजार बिजार दालां गावख्रबनानै रेलगारि गावख्रबनानै हाजार कौटि मानसिया जेल जानानै बुग्लि जानानै मोननाय बे बिटिसि आरो बे बिटिसिया बिराद सनानि बिटिसि आसाम बै समनि अटल बिहारी वाजपेयी आरो जोंहा होम मिनिस्टार LK आडवाणी मोनहा जेरैबायदि बर'खौ अननानै 6 शेड्यूल जे पावार होदोंमोन अटोनमी मोनसे पावार अटोनोमास गभर्नमेन्ट होदोंमोन बे जोंनि थाखाय बिराद सना रुपा हीरा मुक्ताजों समान जों बेखौ लाखिफिननांगोन बिबार मानो बारो पेरेत गिरिखौ बराय हरनो जावलिया बारनो मानो बारो गोसोनि हाबिलाखौ फोरमाय हरनो खोमसियाव खौराङावबो रिथि साहा थरखि गान सोरां भुमनि सायावबो बायदि रोखोम बिबार बारि दिपेन बर'जों जोङो अपेन डिबेट होनो माने चेलेन्ज खालामबाय दिपेन बर'आ एक्सेप्ट खालामबाय नाथाय दिनैसिमबो बिथाङा अपेन चेलेन्जखौ खालामनो आवगायबोनो हायाखै जों बुंदों बिटिसिआ साबसिन बिटिसि एकर्डआ ना बिटिआर एकर्डआ साबसिन फै डिबेट होनि अपेन दिनै बिथांमोनहा एक्सेप्टबो खालामो आरो फैनोबो हाया मानो फैनो हानो बिसोरनाव उइकनेस दं दुर्बलता दं बिसोर जेनो मानोना रोखा इंराजिजों लिरनाय बेखौ बहा दाननो हानो जोंथ' डिबेट होयोबा दफा इंराजि फराय बिटिसिनि आरो बिटिआरनि फरायनानै कम्पारेटिभ आर्गुमेन्ट होगौमोन ना बिसोर थिखिनो हाया नंखायनो दिपेन बर'आ बे जिनिसखौ माने जोंनि खाथियाव फैनो हायाखै दिपेन बर' बिथांखौथ' आं बुंगोन प्रमद बर' दिपेन बर' नोंथांमोनहा नोंथांमोननि बिटिआर एग्रिमेन्टआव फाइनाल एन्ड कम्प्रिहेन्सिभ सल्युशन व्हाइल कीपिं इंटैक्ट द टेरिटरियल इंटीग्रिटी अफ द स्टेट अफ आसाम मानो लिरबोआ बाहायबो नोंसोरो बे बर' रायजो सेपारेट स्टेट उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मेन बिखानि थांखिखौ नोंसोरो स्टप खालामबोखादों सोरगिदिं जेरैबो समायना रमायना मिथिंगा समायना जायनि गोसोआ रोजे गासैबो समायना अनसुला जायनि गोसोआ रोजे बयखौबो सानो अनसुला बिबारनो बिबार मानो बारो बेरे सिखिरिखौ बराय हरनो
बिबार मानो बारो बेरे सिखिरिखौ बराय हरनो जावलिया बारनो मानो बारो गोसोनि हाबिलाखौ फोरमायहरनो खोमसियाव खौराङावबो रिथि रिथा हाथरखि दान सोरां भुमनि सायावबो बायदि रोखोम बिबार बारि सोरगिदिं जेरैबो समायना रमायना आसाम सरकारनि सोरबा सासे फिसा अफिसार जाय फिसा अफिसारा दिनै इभिक्सन नटिस होदों बे इभिक्सन नटिस होजानाय जातिनि मान सन्मान थांनाय बे जिनिसा फैयामोन बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बिनिखायनो बे असमिया जातिया जोंखौ गासैबो जेब्लाबो जेरैबो बुथारबाय थागोन अपमान खालामबाय थागोन निर्यातन खालामबाय थागोन होननानैनो जों असमिया जों कुनुदिन रायजो जानो हाया आलादा रायजो नङाबा जोङो थैब्लाबो थांनानै थानो हाया होननानै सेपारेट स्टेटखौ बिदोंमोन दिपेन बर' बेखौसो होननानै बुङो उपेननि माने सोलोंसा बा फलोवार you never can be follower of Upendranath Brahma because you have already give up you have given up the separate state demand दिनै नोंनि बे दुर्बलतानि थाखायनो दिनै 40टा नखर होखारजागोन गाबोन समफोर आरो बांसिन होखारजागोन आरो जोंनि बर' हारिखौ सैमा अमा मावजिफोर बादि असमिया मानसिफ्रा जेराव मेनावनो जिखुनु टाइमावनो बाहायहोसिगोन बिटिसि जानाय समाव बेबादि बिथांमोनहा जोंनि सायाव बारा अत्याचार खालामनो हायाखैमोन बिबार मानो बारो बेरे सिखिरिखौ बराय हरनो जावलिया बारनो मानो बारो गोसोनि हाबिलाखौ फोरमायहरनो खोमसियाव खौराङावबो रिथि रिथा हाथरखि दान सोरां भुमनि सायावबो बायदि रोखोम बिबार बारि सोरगिदिं जेरैबो समायना रमायना मिथिंगा समायना जायनि गोसोआ रोदे गासैबो समायना अनसुला जायनि गोसोआ रोदे बयखौबो सानो अनसुला बिबारनो बिबार मानो बारो बेरे सिखिरिखौ बराय हरनो जावलिया बारनो मानो बारो गोसोनि हाबिलाखौ फोरमायहरनो समायना बिबार बारदों आंनि मेगनाव बाबिरहा गोसो आंनि बिनि साखाथियाव थानो लुबैयो मोनहास'आ गोबानो लुबैयो खाथियाव मोना बारफैदो रजे आंनि बिबार बागाना गेलेफैदो रजे आंनि उदां बिखाया बिबारनो बिबार मानो बारो बेरे सिखिरिखौ
जावलिया बारनो मानो बारो गोसोनि हाबिलाखौ फोरमायहरनो बिबार मानो बारो बेरे सिखिरिखौ बरायहरनो जावलिया बारनो मानो बारो गोसोनि हाबिलाखौ फोरमायहरनो खोमसियाव खौराङावबो रिथि रिथा हाथरखि दान सोरां भुमनि सायावबो बायदि रोखोम बिबार बारि सोरगिदिं जेरैबो समायना रमायना मिथिंगा समायना जायनि गोसोआ रोजे गासैबो जोंनि समाय बे रायजोआ खिन्थु बिटिसिसो जों बिटिसियावसो थायो नोंसिनि बिटिआराव जोङो थाया प्रमद बर' बादि बिटिआर एग्रिमेन्ट खालामनानै जातिखौ दाथ'खाय फाब नांगोन हारिखौ थगायनायनि फाबा बारा गोबाव थाया थाबैनो मोनो नोंथांमोनहा बिटिआर एग्रिमेन्टखौ डिनाउन्स खालाम सेपारेट स्टेट बिफिन खुनु असमिया अफिसारा बर' रायजोखौ इभिक्सन खालामनाय अर्डार होनाय नङा आरो जायनि फलाव बिथांमोनहा नार्भास जानानै बिथांमोननि डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट माने मोनसे डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्टआ बिजेपिखौ आरो हिमन्त बिश्व शर्माखौ वार्निं होलायलायबाय मानो वार्निं होखो नार्भास जाबाय थारमाने गाव हारसिं गेलेनांगौबा बिजेपिआ जेनखाबाय बेनिखायनो बेखौ केलकुलेसन खालामनानै आङो बुंनो नागिरदों प्रमद बर'नि CEM ट्रफिया दाखालि जाबाय बेनो फार्स्ट आरो बेनो लास्ट ट्रफि प्रमद बर' बिथाङा बेखौ बुजिनानै लाखादो आरो आं बुंनो सानदों प्रमद बर' बिथाङा जुदि बिटिआर सुक्तिखौ बिराद जुदि मोजां मोनथारोबा साबसिन हामसिन जुदि सानथारदोंबा बेनो सना हिरा बेनो एखे डायमन्ड जुदि सानदोंब्ला प्रमद बर' दिपेन बर' नोंथांमोनहा बिटिआर सुक्तिखौ लानानै मंगल ग्रहआव ग्रें ग्रें मोजां रायजो जाहैदो किन्तु नैबे जोंना बिटिसिआ जोंनि आसामावनो थागोन बे बिटिसिआ जोंनि सनानि रायजो बिटिसिआव फुल पावार दङ फाइनान्सियेल पावार दङ फाइनान्सियेल मोनबोनायनि बेवहाय प्रभिजन दङ बेनि साख्रि बाख्रि होनायनि गोहो दङ आरो बेनि गासैबो अफिसार स्टाफखौ फुल कन्ट्रल खालामनायनि बिटिसिआ गोहो दङ लेन्ड राइटनि खोथा दङ ट्राइबेल बेल्ट सिक्स शेड्युलनि हानि रैखाथिनि जोंहा साबि दङ गतिके जोङो बिटिसिखौ मालाबाबो फोथायनो हाया बेनिखायनो आं रायजो राजाखौ दिनैनि बे खौरां मेलनि दारै खावलायगोन जे रायजोफोर बिटिसिआ जोंनि बर'नि माने रैखाथिनि मोनसे रायजोमोन बिटिसिआ जथेस्थ पावार दंमोन बिटिसिआ साख्रि बाख्रि होनो हायोमोन गासैबो अफिसारखौ कन्ट्रल खालामनो हायोमोन बेनिखायनो जोङो बिटिसिखौ रैखा खालामनांगोन प्रमद बर'आ बिटिआर सुक्तिनि दारै बे 5 बोसोराव बै बिटिसिनि मोनखानाय पावार एन्ड फांसनखौ ओरैबायदि फोजोबबाय एडमिनिस्ट्रेसननि सिस्टेमखौ सोलायबाय एकदम माने सिम्पल पन्चायती राजनि काउन्सिल बादि बिथांमोना बानायबाय जों बेखौ हगारनो हाया 5500 जन मानसि थैनानै हाजार बिजार दालां गावख्रुबनानै रेलगारि गावख्रुबनानै हाजार हाजार कौटि कौटि मानसिया जिउ जेल जानानै बुग्लि जानानै मोननाय बे बिटिसि
आरो बे बिटिसिआ बिराद सनानि बिटिसि आसाम बै समनि अटल बिहारी वाजपेयी आरो जोंहा होम मिनिस्टार LK आडवाणी मोनहा जेरैबायदि बर'खौ अननानै 6 शेड्यूल जे पावार होदोंमोन अट'नमि मोनसे पावार अट'नमियास गभर्नमेन्ट होदोंमन बे जोंनि थाखाय बिराद सना रुपा हिरा मुक्ताजों समान जों बेखौ लाखिफिननांगोन आरो बे हाग्रामा महिलारि लाबोनाय बे बिटिसि माने पावारखौ बिटिसिनि पावारनि प्रोभिजन्सफोरखौ लाखिफिननोबा जोङो प्रमोद बर'खौ फैगौ इलेक्शनाव एनि हाउ फेजेननानै प्रमोद बर'खौ हाथायनांगौ आरो जोंनि बिटिसिखौ जोङो बासायफिननांगौ हाग्रामा महिलारिखौ लाबोनानै जे बिटिसि एक्ट बिटिसिआ दाबो रोखा रोखा आयेन हिसाबै दं बिटिसिनि एक्टनि प्रोभिजनफोरखौ जोङो एक्सारसाइज खालामफिननानै माने सनानि रायजो बर'खौ जोङो बै समाव 17 बोसोर हाग्रामाया जेरै खुंदोंमोन बेबायदि खुंनाय पावारखौ जों दिनै लाबोफिननांगौ बे प्रमोद बर' थगायसुलानि दिनै मुंसे गाबोन मुंसे एखेबारे माने थगायनाय बाथ्राखौ लानानै रायजो राजाया फोथायनो नाङा दिनै प्रमोद बर' थगायसुला नङा गुरुआ थगायसुला जानाय लोगो लोगो शिशुफ्रा गासैबो थगायसुलाजोब दिनै माने प्रमोद बर' UPPL पार्टीनि डिस्ट्रिक्टनिफ्राय माने ब्लक लेभेलनि प्राइमारि लेभेलनि गासिबो लिडारानो थगायसुला रायजोफोर बिराद मिसा खोथा बुङो अरुणोदय स्किमखौ लानानै रायजोफोरखौ ओरैबायदि जाम्बा जाम्बि हिनजाव हौवाफोरखौ थगायगासिनो दं आरो बिथांमोनहा जे अरुणोदय मोननायनि गभर्नमेन्टआ माखासे स्पेसिफिक रुल्स एन्ड रेगुलेशन बानायनानै होखादों बे मथे मोननांगौआ मोनखागोन मोनैया मोना खिन्थु बिथांमोनहा दिनै जायगा जायगा मेल मिटिं खालामनानै माने बेखौ मोनसे इलेक्शन केम्पेइननि हाथियार हिसाबै बिथांमोनहा बाहायगासिनो दङ दिनै अरुणोदय मोननोब्ला हिनजावफ्रा UPPL नो भट होनांगौ UPPL नि मिटिंआव थांनांगौ UPPL नि मिटिंआव थाङाब्ला अरुणोदय मोना माबा माबि मोना IAY न' गोदो हाग्रामा महिलारिनि दिनावनो IBS नि आइडेन्टिटि नाम्बारखौ बानायखाजोबनाय बबे बबे गामिनि बबे परियाला माने BPL आव गोलैयो बिनि लिस्टआ बिथांमोनहा बानायखानायमोन दा बे हिसाबै थाखाया फैबाय नै राननाय बेलायाव खिन्थु बिसोरो बे UPPL नङा बेनो होनो नाङा हम्बे UPPL बेनो होनांगौ जाय UPPL नि सापर्टार जाय UPPL आ भट होदों बिथांमोननो गंथाम गंब्रै गाहाम होबाय आरो जाय BPL नि मानसि दङ बे जायफोरनि लिस्टआ गाखोखानाय बिथांमोनखौ UPPL नङैनि थाखाय माने न' होनायनिफ्राय बिथांमोनहा बन्सित खालामगासिनो दं बे बिराद गिदिर अयनाय बिथांमोनहा मावगासिनो दं दा रायजो राजा बेफोर खोथाफोरखौ ग्रासरुट लेभेलनि बयबो मिथिजोबबाय जायफोर UPPL खौ सापर्ट होआखै बे दिनैसिमबो न' मोनाखै अरुणोदय मोनगोन होननानै बुङा दा अरुणोदयखौबो खालि मिटिंल' खालामो मोनगोन होननानै बुङो फाइनाल लिस्टबो बिसोर होनो हाया जेबो गैया थांनाय MP इलेक्शनावथ' बिथांमोनखौ जों खोनादों फल्स अरुणोदयनि फर्म रानलाबायदों बोले अरुणोदय मोननोबा फैलांफै फर्म लांफै न' थांनानै रानदों खिन्थु फर्मानो नकल दा बेबादि मिथ्याबादिजों दिनै UPPL नि कर्मिफ्रा UPPL नि माने प्राइमारिनिफ्राय डिस्ट्रिक्ट लेभेलसिम बिथांमोनहा मिथ्या खोथाजों रायजोखौ थगायनानै मिसलिड खालामगासिनो दं बेनिखायनो आं दिनै बर' रायजो राजा बिथांमोनखौ खावलायगोन जे नोंथांमोनहा जोंनि खोथाखौ फोथाय जोङो मोनसे राजनितिक दलनिबो नङा जोङो माने EM GM मेम्बार प्रमोद बर' बादिसो जालायलांसै जे आङो बर'लेण्ड मोनाबा EM GM शिब जाया गावबुराबो इमनथि जाया होननाय बादि आंनाबो एसे थांदों जोङो बेबादि लाइनाव गैया जोंनाव दा इलेक्शन गेलेनाय राजनिति गेलेनाय जोंहा थांखि गैया जों खिन्थु बर'नि अलखदखौ नुनानै जों दुखु मोनखाङो गाबखाङो जोंनि जिउ आत्माया गाबखाङो दिनै बर'फोरनि मोनखानाय BTC रायजोखौ दिनै प्रमोद बर'आ थेर बेथेर खालामनाय बेयो जोंनि बिखायाव गाबखाङो खारन मानोना जोङो बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोङो माने बुंनो थांबा पियर फलोवारमोन नै दावराव देखाय बिथां आं आरो गोदो थैनानै थांबाय जयन्त मल्लियारमोन दलेन बिथांमोन गारला बाथाब बसुमतारी दतमायाव बिजय गरम बालिराम बर' ओमफ्राय जोंहा खरेन बिथां थैनानै थांबाय गोबां जोंनि हार्डकरनि लिडारफ्रा दिनै गोबाङानो थैनानै थांबाय जों खिन्थु माखासे जायफोर गोथां दं बिसोरनि माइन्डआबो जों बादि दिनैबो गोरा थना जानानै दं आरो बर'लेण्डखौ मालाबाबो जोङो धंस खालामहोआ BTCखौ मालाबाबो जोङो गोमाहोआ आयेनाव रोखा रोखा लिरजाखानाय 6 शेड्यूल टु द कन्स्टिट्यूशन अफ इंडिया आयेन बिजाबाव हाबखानाय जों बेखौ लाबोफिननांगोन आरो बेखौ लाबोफिननोब्ला हाग्रामा महिलारिखौ शिफ्ट खालामनानै हाग्रामा महिलारि दानाय बे 6 शेड्यूलनि आयेनखौ कार्यकरि खालामफिननांगौ बेखौ हिमन्त बिश्व शर्माबो हाया बादा होनो अमित शाहबो हाया खारन बेयो अलरेडि एनसाइन्ड इन द कन्स्टिट्यूशन अफ इंडिया under the 6th schedule provision दा बेखिनिखौनो आङो रायजो राजाखौ खावलायबाय जोङो जावले जावले गोबां बुंबाय प्रमोद बर'खौ रायबाय दिपेन बर'खौ रायबाय राकेश दाउखाखौ रायबाय सानसे समाव गोबां नांलायनाय जाबाय दिपेन बर'जों जोङो अपेन डिबेट होनो माने चेलेन्ज खालामबाय दिपेन बर'आ एक्सेप्ट खालामबाय नाथाय दिनैसिमबो बिथाङा अपेन चेलेन्जखौ खालामनो आवगायबोनो हायाखै जों बुंदों BTC आ साबसिन BTC एकर्डआ ना BTR एकर्डआ साबसिन फै डिबेट होनि अपेन
दिनै बिथांमोनहा एक्सेप्टबो खालामो आरो फैनोबो हाया मानो फैनो हानो बिसोरनाव उइकनेस दं दुर्बलता दं बिसोर जेनो मानोना रोखा रोखा इंराजिजों लिरनाय बेखौ बहा दाननो हानो जोंथ' डिबेट होयोबा दफा दफा इंराजि फराय बिटिसिनि आरो बिटिआरनि फरायनानै कम्पारेटिभ आर्गुमेन्ट होगौमोन ना बिसोर थिखिनो हाया नंखायनो दिपेन बर'आ बे जिनिसखौ माने जोंनि खाथियाव फैनो हायाखै दिपेन बर' बिथांखौथ' आं बुंगोन प्रमद बर' दिपेन बर' नोंथांमोनहा नोंथांमोननि बिटिआर एग्रिमेन्टआव फाइनाल एन्ड कम्प्रिहेन्सिभ सलिउसन व्हाइल कीपिं इनटेक्ट द टेरिटरियेल इंटीग्रिटी अफ द स्टेट अफ आसाम मानो लिरबोआ बाहायबो नोंसोरो बे बर' रायजो सेपारेट स्टेट उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मेइन बिखानि थांखिखौ नोंसोरो स्टप खालामबोखादों आरो बिनि उनावबो नोंथांमोनहा माने नै दा मिशन भिजन प्रमद बर'नि बे बिजाबाव दाखालिसो लिरनाय बिजाब नैबे बे भिजन जे बिजाब दिहुनदों प्रमद बर'आ गावखौ बिराद सुपार ब्रेननि साननानै बेवहाय जोंनि आगोलनि डिजिपि मानगोनां भास्कर ज्योति महन्त बिथाङा होनबाय जे 1987 नि उपेन्द्रनाथ ब्रह्मनि डिवाइड आसाम 50-50 डिमान्डखौ दिनै बिटिआर एग्रिमेन्टनि दारै फोजोबनो हानाय जाबाय दा बड'लेण्ड डिमान्डआ जोबफैबाय डिमाइस जाफैबाय थैफैबाय होननानै लिरदों होमबा मोननै प्रुफ जाबाय बिटिआर एग्रिमेन्टनि एमअएस आरो नैबे चेन्जिं ट्रेन्सफर्मिं बड'लेण्ड आरो बेनिफ्राय ए जार्नी अफ चेन्ज इन बड'लेण्ड टेरिटरियेल रिजियन बे मोननैयाव प्रुफ रोखा रोखा जाबाय दिपेन बर' मोनसे खोथाखौ नोंसोरो जेब्लाबो गोसोआव ला नोंथांमोनहा बर'फ्रा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आदर्श नीतिजों जोङो मावदों होनो गमामायै नोंसोर जुदि बिदि मावदोंब्ला नोंसोरो बे माने सेपारेट स्टेट बड'लेण्ड बिनायखौ मालाबाबो गारनो हाया दा मोननै प्रुफ होबाय आङो दा मानो गारनो हाया जे असमियाफ्रा दिनै नङा बहुत बोसोर आगोलनिफ्रायनो असमियाफ्रा जोंखौ बिमा बाथुलनि फिसा जोंखौ जाथि नङै बादि जोंखौ माने दांख्रेब सुख्रेब बुख्रेब आलाय आथानि माहियारि सुखुथि साया हिसिल नायगासिनो दं बे दिनैबो सोलिनानै दं दिपेन बर' दिनै मानो बर'फोरखौल' एख्ल' नायनानै इभिक्सन खालामो नोंथाङा दाखालि बे सारिदुवार आरो न'दुवारनि 40टा न'खरनि जे होजानो नागिरनाय बेखौ लानानै नोंथाङा स्टेटमेन्ट होदों बे स्टेटमेन्टखौ दिनै नों मानो होनांखो नोङो जुदि सेपारेट स्टेटखौ अथल लाखिनानै रायजोखौ जुदि संकष्ट सदिया जुदि बियोमोनबा संकष्टल' नंला थिस्टा टु सदिया नोङो जुदि रायजोखौ बिनानै लानो हायोमोनब्ला दिनै आसाम सरकारनि सोरबा सासे फिसा अफिसार जाय फिसा अफिसारा दिनै इभिक्सन नटिस होदों बे इभिक्सन नटिस होजानाय जाथिनि मान सन्मान थांनाय बे जिनिसा फैयामोन बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बेनिखायनो बे असमिया जाथिया जोंखौ गासैबो जेब्लाबो जेरैबो बुख्रेबबाय थागोन बुथारबाय थागोन अपमान खालामबाय थागोन निर्यातन खालामबाय थागोन होननानैनो जों असमियाजों खुनुदिन रायजो जानो हाया आलादा रायजो नङाबा जोङो थैब्लाबो थांनानै थानो हाया होननानै सेपारेट स्टेटखौ बिदोंमोन दिपेन बर' बेखौसो होननानै बुङो उपेननि माने सोलोंसा बा फलोवार you never can be follower of Upendranath Brahma because you have already give up you have given up the separate state demand दिनै नोंनि बे दुर्बलतानि थाखायनो दिनै 40टा न'खर होखारजागोन गाबोन समफोर आरो बांसिन होखारजागोन आरो जोंनि बर' हारिखौ सैमा अमा मावजिफोर बादि असमिया मानसिफ्रा जेराव मेनावनो जिखुनु टाइमावनो बाहायहोसिगोन बिटिसि जानाय समाव बेबादि बिथांमोनहा जोंनि सायाव बारा अत्याचार खालामनो हायाखैमोन मानोना बिटिसिआ मोनसे गभर्नमेन्ट जाबायमोन बिस्रा गावसानि जा मोनसे होमलेन्ड दंसै एसे मान सन्मानखौ जोङो मोन्दोंमोन आरो जोंहा केबिनेट मिनिस्टार रेंकमोन चिफ आरो डेपुटि चिफ आरो आदार इएमफ्रा माने स्टेट मिनिस्टार रेंकमोन बेफोरबायदि स्टेटास मोननायाव पावार मोननायाव हाग्रामा महिलारिनि 17 बोसोर सासन खालामनायाव बर' जाथिया बेबायदि होजानाय आरिनाय बेबायदि दुरनाम जाफेराखैमोन नोंसिनि बे दानि आखलनि थाखाय नोंसिनि गासिबो गावनि डिमान्डखौ गारजोबनायनि थाखाय हारसाफोरजों हिमन्त बिश्व शर्मा बा असमिया बिजेपि लिडारफोरजों नोंसोर बांद्राय दारिजों दारि गोरोबहोलायलायनानै ना थेंगोनानि गोरोबनायावसो दिनै बर'खौ फिन नाख्रेबनो बोलो मोननो नागिरगासिनो दङ मानोना नोंसोरो ट्रु लिडार नङा You are nominally now a Boro leaders, AFU leaders, but internally you belong to some other group, more power group, national party group. बेखौ दिनै रायजो राजाया बुजिनो बाखि गैला नंखायनो नोंथांमोननि खोथाफोरनि सायाव दिनै बर' रायजो राजाबो हारसाफ्राबो रावबो फोथायनाय गैला नंखायनो नोंथांमोननि ससियेल मिडियायाव बुंनाय खोथाफोरखौबो 300-400नि बारा रावबो नाया नो भेलु एट अल दिपेन बर' एन्ड प्रमद बर' दा आं बेखौनो खावलायनानै नोंथांमोना स्टिल नोंथांमोनहा बिटिआर एग्रिमेन्टखौ डिनाउन्स खालाम
सेपारेट स्टेट बिफिन खुनु असमिया अफिसारा बर' रायजोखौ इभिकसन खालामनाय अर्डार होनाय नङा रायजो बिफिन दिनैबो टाइम दं जोङो बिफिननो फै ज' जोंबो बिगोन नोंथांमोनहाबो बि किन्तु थगायनो मोना बिश्वासघातक खालामनो मोना प्रमद बर' बादि बिटिआर एग्रिमेन्ट खालामनानै जातिखौ दाथखाय फाब नांगोन हारिखौ थगायनायनि फाबा बारा गोबाव थाया थाबैनो मोनो बावैसोजोंनो माने बे माबाखौ मोनसिगोन आं नंखायनो आं बुंनो सानो नोंथांमोनहा बिटिआरखौ जुदि बिराद मोजां मोनथारोबा बिटिआर आरो नोंसिनि गांनाय उखैनायखौ सुफुंजोबोबा नोंसोरो प्रमद बर' दिपेन बर' एबसुनि जेसेबां लिडार दं इउपिपिएलनि जेसेबां लिडार दं बे बिटिआर सुक्तिखौ लानानै बिटिआर एग्रिमेन्टखौ लानानै मंगल ग्रहआव थांनानै बिटिआर रायजो ग्रें ग्रें खुंनानै जाहैदो जोंनि बे रायजोआ खिन्थु बिटिसिसो जों बिटिसियावसो थायो नोंसिनि बिटिआरआव जोङो थाया गोजोन्थों